Higher secondary exam फरायनांगौ जों exam लिरा रावबो जों फरायाखै जों रावबो फरायाखै जों exam लिरनो हानाय नङा higher secondary exam फरायनांगौ फरायनो हायाबा बन्द खालामनांगौ बन्द खालामनायाबा फरायनांगौ higher secondary exam फरायनांगौ जों खामजाया जों जेबो लोङा कारेन्ट नांनाय बादि मोनो नोंखौनो बोलानो आङो बांग्रि मावनाय बादि मोनो नोंखौनो बोलानो आङो संगिनाना फामफुलि मुङा नोंनि मा हेलेना Hey bro sini baca সিনাকি যেন লাগিছে তোমাৰ মুখনি ফটোৱালা মই গান্ধীনগৰৰ Hola Làm Facebook liền livestream á quay live đó livestream á nó không phải livestream mà quay live mà quay live á Ôi cười trời nó còn quay live nữa nè nang ba tho sinaya khai nang ba tho sinaya khai lama dah hari tha so khau lai da dang ma nei la ke dong la sa hos dong la da ne lang khai kha কৈছে আই লাভ ইউ টু পিছে কোনটো সেন্সত তুমি যেটো সেন্সত মোক কৈছিলা সেইটো সেন্সতে মইতো ননসেন্স টাইপ কৈ আছিলে কিবা কিবি তে মই ননসেন্স টাইপে কৈছো যোৱা তাৰমানে সঁচা बोल जो जो उसे बोला मुझे बोल सीधा सामने मैंने बोला मैं उल्लू उल्लू का पट्ठा हूँ गधा हूँ दुनिया जानती है नया क्या बोला मैं उल्लू जो तेरे प्यार से भागता हेलौ मा उरु नोंलाय ओइ न'आव ओइ जाङिया बोरो आंना आं मिथियाना मा मिथिया बे दान्दायाव फोराननाय जाङियाहाय गोमादों बेखौ नों मिथियाबा सोर मिथिगोन हो आं मारै मिथिनांगौब्रा मानो मिथिया बेबादि नङालै आं नोंखौ मिथिखाथारदों बे जाङिखौ नोंनो लांखाथारदों बे जाङियाहाय खिथु थोंजों जिफ्लंनाय दङ बे जाङिखौ नोंनो लांथारदों आं नोंनि जिनाय जाङिखौ मा खालामनोब्रा मा खालामनो नङालै हम दोनों बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड है क्या? नो क्यों? क्योंकि गर्लफ्रेंड बहुत डिमांडिंग होती है नाथाय नोंनि बे खाफालाव आं हाबा जाबाय नोंबोथ' हाबा जाबाय जानांगौ आं जाबाय
मेरे बच्चों की अम्मा बनेगी क्या? बोल बनेगी? तुम्हारे बच्चों की अम्मा नहीं, तुम्हारे बच्चों की बुआ बनूंगी। चलेगा? चल निकल। Bo angwan thongmano bo saisi mayako an memory wo tam khewancho bo saisi mayako ang bo wachabai bono tuina dir hor wachabai muino nawi wachabai ring ne throt ke huro ke ba ta bo ring nai shui phran phoroke tarot ke kho logic माने LOGIC logic बे सोदोबनि ओंथिखौ नोंसोर बयबो मिथिगौ खिन्थु बेखेवनानै होनो हाया मानो आं नोंसोरनो फोरमायनानै होनि हमनानै ला सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ गोसोथोना निया जाबांगुलि सर अक्सिना नाम्बारलै सर हेलौ थारगज' है गुरदुन हौवाफोरजों रायज्लाय आं बारा है नैबे गलाब बिबाराला आरो फार्स्ट सेमिस्टाराव क्लास जागासिनो दं बे आइसा मुंनि सासे सिख्लानो होनानै फै जागोन दे आरो जना आइ लाभ इउ बुंदों होननानै खोन्था जागोन थां मा बुंदोंलाय आइसा ए बाबू 10 रुपया दे दे बाबू रिचार्ज कराएंगे 10 रुपया दे दे बाबू गर्लफ्रेंड से बात करेंगे। अरे वाह भिखारी ने गर्लफ्रेंड बनाया? नहीं गर्लफ्रेंड ने भिखारी बनाया। Ha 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 ha!